दे फटक लाबा बोरै लायो दे बुं दे फटका बोरै लायोमोनलाय दे फटका बोरै लायो दे ओरैहाय नै ओरैना हर गोजौ गाखोलायबाय सालाबद मिस्रा ओंखार ओंखारा नंगौ नंगौ ओंखार salah enggak hei landa isor माबायदि dress गानखोलै बियो सारिगामासो नै भिडिअ बानायदों आं नोंखौ नै फ्लरिया गालिया गाबहांहां जालायबाय नै फ्लरिया गालिया गाबहांहां जालायबाय होनै दिदिया होनै दिदिया नै या Gatua. Hah? What? Oh iya. Mana? Mana?